guys, welcome back to another vlog. Nोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दङ. So दिनैहाय फांसन दङ आरोना बैसागुनि फांसन. बाबु आइ आं थांगासिनो दं. बाबु आइ मा मामा दायो फांसना स्टार्ट जायाखै आरोना जासिगोन. नोंथांमोनखौ जेसां हायो आं बेसां देखायनो ट्राइ खालामगोन आरोना. ओमफ्राय आङो स्कुलाव थांदोंमोन. हाफ क्लास जादोंना जि ओंखारदो. मामा बाबु आंखौसो जि नायखायो. दायो थांबाय हादो बारा गोजानबो नङा आरोना. नै घुरिखौनो गाननो बावगारनायमोन ओमफ्राय बाबाया लिंहरदो ओमफ्राय गानाखै आङो. बाबु इदि नाय मा इदिसो नायगासिनो दं. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो. दाखालि साननैसो आं भिडिअखौ बानायनो हायाखैमोन. कारेन्टआनो गैयामोन जोंथि बार फैनानै अखा हानानै गैया मिया मोनावसो फैदो आरोना. ओमफ्राय दिनै भिडिअ बानायबाय. नोंथांमोना गाज्रि मोननांला आरोना आं भिडिअ बानायनायासो बैसागोआव. ओमफ्राय आसा खालामो बयहाबो बैसागुआ मोजाङैनो थांबाय. आंहाबो मोजाङैनो थांबाय. गरम नांजोब्बायलै. बाबु मामा बेसोर ओइ टिक्लु आयो थांबाय थानोसै. मालै मा लांगा गारि नुला. नै मोनफैबाय मोसागासिनो दं.